बिथाङानो जाबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङानो जाबाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय मावबोदों। बिथांमोनखौ एसे सावरायनायखौ एसे आवगायनानै होयोब्ला साबसिन जायो। दिनैनि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जि फारिवार बिमुं बिलिरनाय हाबाफारि बे हाबाफारियाव दिनैनिफ्राय लानानै लाबोजानाय दैदेनगिरि आलासि बिथांमोन दा बिथांमोनखौ बे समावहाय आङो फारिवार बिमुंखौ बिलिरनो थाखाय खावलायबाय।